गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। दुलाराय बाथौ गौथुम महासभा जथुम्माखौ फैगौ 2023 मायथाइनि जानुवारि दाननि 4, 5, 6 आरो 7 खालारखालि खुंफुंनो थाम-थिम दुलाराय बाथौ गौथुम आफादनि 13 बोसोरारि दुलाराय बाथौ गौथुम महासभा जथुम्माखौ फैगौ 2023 मायथाइनि जानुवारि दाननि 4, 5, 6 आरो 7 अक्ट'खालि सनितपुर जिल्लानि आवथायाव थानाय थेलामारा बाथौ थानसालिनि लेरेला रतन मनिराम मुंख्लं गेवलां गुवार फोथाराव सानथामनि हाबाफारि बायदियै गाजा गोमजा गाब होनानै खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। दिनैनि बे सांग्रांथि मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन सनितपुर जिल्ला बाथौ गौथुम आफादनि आफादगिरि हरसान बसुमतारी, सनितपुर जिल्ला बाथौ गौथुम माइनाव आफादनि आफादगिरि सांग्रिली बसुमतारी, दुलाराय बाथौ गौथुम महासभानि बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि लीलाधर बर', बानजाय आफाद नेहाथारि ललित बर', लोगो नेहाथारि इन्द्र बर' आरो गोबां बिबानगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। बानजाय आफादनि आफादगिरिया बुंथियोदि फैगौ दुलाराय बाथौ गौथुम महासभायाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन भारत हादरनि नखर मन्त्रि अमित शाहजों लोगोसे बाहागो लागोन गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोना। बड'लेण्ड मास्टार्स गल्ड काप फुटबल चेम्पियनशिप जोलुर बादायलायनाया थुंगेबाय। क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि बानजायनायाव गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो बड'लेण्ड रायजोनि थाखाय बावसोमनानै मुंख्लं जानाय जोहोलावजोफोरनि मुङाव क'क्राझार सहरनि केडिएसनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 23थि बड'लेण्ड मास्टार्स गल्ड काप फुटबल चेम्पियनशिपखौ खुंफुंनाया जोबनानै थांबाय। बेनिनो जोबथा जोलुर गेलेनाय एबा फाइनाल गेलेनायखौ 10 नभेम्बराव क'क्राझार सहरनि केडिएसनि गेवलां गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। जोबथा फाइनालखौ गेलेयो क'क्राझार बारहुंखा एसि आरो गसाइगावनि सालबागान एफसिनि गेजेराव। बे जोबथा फाइनालाव मोन्नैबो टीमा नारा-नाथा नाजालायनायनि गेजेरजों क'क्राझार बारहुंखा एसिया 2-0 जोसननानै गसाइगावनि सालबागान एफसिखौ फेजेननो हायो। सोनाब सानजानि नोगोर दख'रा इउबिपिनि गोदान बिबानगिरिफ्रा बे समाव बिबान लाबाय। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट-सापरि समखं ओनसोलनि सिङाव थानाय महिला भवन एबा आइजो नब्लङाव दिनै थांनाय 11 अक्ट'बर खालाराव सोनाब सानजानि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि गोदान मावफुं आफादाव बिबान मोननाय गोदान दैदेनगिरिफोरनो बिबान गथायनायजों लोगोसे समायखिरा लाहोनाय जायो। बे सोनाब सानजानि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि बिबान गथायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारी बिथाङा। बिथांजों लोगोसे बाहागो लायो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि दिपांकर नार्जारी बिथाङा। लोगोसे धेमाजि जिल्ला इउबिपिनि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी आरो सोनाब सानजारि दख'रा इउबिपिनि बोसोनगिरि सुखुराम ब्रह्म बिथांमोनाबो बिबान गथायनाय हाबाफारियाव बाहागो लायो। चिरां जिल्ला हाथिसाराव बेसेन लायाजासे सांग्रांथियारि सावस्रि आनजाद बादा खुंदों। भारत हादरनि ब्रैथि राजा आरो बिफा भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एस'सिएशननि गाहाय गायसनगिरि जिग्मे सिंगे वांचुकनि 68थि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै बिफा गेलेमु चेप्टार आरो IBF हाथिसारनि बानजायनायाव CRRS गेलेम्फु भुटान आरो हाथिसार मटर साइकेल क्लाब दादगिरिनि हेफाजाबजों बेसेन लायाजासे देहा सांग्रांथियारि सावस्रि आनजाद बादा खुंनाय जायो। बे सावस्रि आरो मावबादाखौ चिरां जिल्लानि भारतभुटान सिमना साखाथियाव थानाय हाथिसार दादगारिनि SSB कमिउनिटि नब्लाङाव खुंफुङो। बे सांग्रांथि मावबादायाव ओनसोलनि निखावरि आबादारि आरो फरायसाफ्रा देहा आनजाद नायो। माइ आबादफोरखौ एम्फौआ खहा खालामबाय थानायखौ होबथानो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा खनश्याम दास बिथाङा मा बुंथिदों? रायजोनि गोबां जायगायावनो एम्फौफोरा माइ आबादखौ खहा खालामगासिनो दङ। माइ मोननोसै समावसो माखासे एम्फौफ्रा गोबां जायगायावनो आबादफोरखौ खहा खालामबाय थानायखौ नुनो मोन्दों। जायनि थाखाय बे समाव आबादारिफ्रा गोबां मोगा-मोगिजों भुगिनांनाय बाथ्राखौ मिथिनो मोन्दों। दिनै मावफुं सोद्रोमा खनश्याम दासआ बाक्सा जिल्लानि मुसलपुराव माइ आबादखौ एम्फौ जानानै खहा खालामजानाय गामिफ्राव खौरां लाहैनायखौ नुनो मोन्दों आरो बिथाङा खौरां लाहैनानै बुंथियोदि
बे समाव माइ आबादाव जेबो रोखोमनि मुलि होनो हानाय राहा गैला। माइयाव मुलि होयोब्ला बे मुलिया मानसिखौसो खहा खालामनो हागौ। बेनिखायनो माइ आबादखौ एम्फौआ खहा खालामनायनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय माइखौ जों फोथारनिफ्राय थाबैनो हानानै दैखांनांगौ होनना बिथाङा बुंथियो। हादराव सोमजिदों मुगैथाव लाजिथाव सोंखारिथाव जाथाय। हादरखौ रैखाथि होग्रानि आखायावनो जिनाहारनि बोलि 4 बोसोरनि हिनजावसा गथ'आ। जाथाया राजस्थानाव जादों। सुलुंनि बायदिब्ला 4 बोसोरनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव पुलिस साब इन्सपेक्टरखौ खादों। राजस्थाननि दौसा जिल्लायाव गुबुन सासे पुलिस कनस्टेबलनि 4 बोसोर बैसोनि फिसाजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सासे पुलिस साब इन्सपेक्टरखौ शुक्रबाराव केस होनाय जादों आरो लंफट जिनाहारि खालामग्राखौ खाबाय। जिनाहारि खालामजानाय गथ'नि बिफाया जयपुर पुलिसनि सासे कनस्टेबल। पुलिसआ बिथांनि बेरेखायै मोनसे गसर थिसनदोंमोन आरो बिथांखौ आथोनार दायनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि आयेन पक्सक'नि सिङाव खादोंमोन। दौसानि पुलिस सामलायगिरि एसपि बन्दिता रानाया बुंदोंदि जिनाहारनि दायनिगिरि साब इन्सपेक्टरखौ बिनि बिफाया अजद होनाय उनाव खानाय जादों। सावस्रि मन्त्रि परसादि लालमिनायाबो खोन्थादोंदि दायनिगिरिखौ गोख्रों आयेननि साजा होगोन आरो उन्दै हिनजावसानि नखरनो बिनि थाखाय खहा सुफुंनाय होगोन। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।